गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ तामुलपुराव भारतनि मानगोनां हादोरगिरिया गाहाय आलासि महरै नुजाफैनो गोनां बर' थुनलाइ आफादनि खुंगा 61थि बोसोराव जथुम्मानि किलि नायगिदिंनायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि, बानजाय आफादनि बिबानगिरि आरो तामुलपुर जिल्ला खुंथायनि मावख'गिरिफोरजों जथुम्मानि सानदांगिरिफोरनि सोमोन्दै सावरायनाय जायो। बे सावरायनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर', गाहाय नेतारि प्रसन्त बर', BKWSनि लेङाइ गाहाय रमिय नार्जारी, तामुलपुर जिल्ला बेंगिरि, जिल्ला पुलिस दिथागिरि आरो बायदि बिफानारिफ्राबो बाहागो लायो। अल बिटिआर एलपि एन्ड इउपि टेट क्वालिफाइड एस'सिएशना 2 मार्च दाननि 25 खालाराव फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 1 रिंगासिम 2 घन्टा हरसेखावनाय हाबाफारिखौ BTC सेक्रेटारियेटनि लांगोनायाव लानाय जागोन होननानै फोसावदों। दाउ बयलारनि बेसेना जोंनि रायजोआव सानफा एफा बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बेसेन बांनायनि गुबै जाहोना जाबाय सोनाब बेंगल आरो बडलेण्ड बर्डार्स रामपुर गेटआव 25,000निफ्राय 30,000सिम आयेन बेरेखा रां लाखिनाय जायो, जायनि जाहोनाव रायजो राजाफ्रा बयलार बेदरखौ गोबां बेसेनाव बायना जानाङो। रायजो राजाफोरनि सोंनायाव दाउ बयलारनि गलादारफ्रा फोरमायदों दि दाउ बयलारनि साप्लाइआ सानफा एफा खमायगासिनो दङ आरो बेसेनाबो सानफा एफा 10निफ्राय 20 रांसिम बांगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआर गोरोबथानि हेंथायै गुवाहाटी हाइकर्टआव PIL होनायनि सायाव सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि आरो जनकलाल बसुमतारिनि गोनांथार खौरांगिरि मेल। खौरांगिरि मेलनि गेजेरजों लकसभानि बारग' MP सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया बुङो दि बर'फ्रा BTCनि जा 6 सिडुल गोहोखौ लाना जा पावार आरो फांसनजों BTC खुंथाय सालायबाय थादोंमोन, बे गोहोखौ थांनाय 2020 मायथाइनि 2 जानुवारियाव 3थि बर' बिटिआर गोरोबथानि गेजेरजों फिन गासै थाखानाय गोहोखौ आसाम आरो भारत सरकारा बन्सित खालामना गैया खालामदों। लोगोसे BTCनि सिमाखौ बारनायनि सोलाय खोलाहाथिं दानख'ना बर' हारिखौ लोरबां खालामनो नागिरदों होनना गोख्रोङै बुंथियो, जायनि थाखाय राहा गैयैयाव सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिनि दैदेननायाव गुवाहाटी हाइकर्टआव बिटिआर एकर्डनि माखासे क्लजनि हेंथायै PIL केस होनो गोनां जादों होनना बुंथियो। लोगोसे बिथाङा रोखा खालामदों दि बिथांमोना बिटिआर गोरोबथानि सायाव केस होआखै, माखासे गोरोन्थि दफाफोरखौ नायबिजिरनो थाखायसो PIL होनाय जादों होनना बुंथियो। कर्नाटकआव दासिमबो जोबाखै हिन्दु मुस्लिमनि दावरावआ। माखासे साननिफ्रायनो कर्नाटकआव सोमजिदों हिन्दु मुस्लिम बिबाद। फरायसालियाव मुस्लिमफ्रा हिजाब गाननायखौ लाना सोमजिनो दावराव जोबैयावनो आरोबाव दायो गुबुन मोनसे दावरावआ सोराङाव फैदों। कर्नाटकनि मन्दिरनि साखाथि फाखाथि दखान गलाफोराव मुस्लिम धोरोमनि सुबुंफ्रा बे बारनिफ्राय दखान होनो हाला होनना फोसावदों। मुस्लिम सुबुङा जुदि मन्दिरनि साखाथियाव दखान होयोब्ला गोख्रों राहा लानाय जागोन होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्ला एबसुआ गुथि रंजालि बैसागु फोरबोखौ फैगौ 18 एप्रिल 2022 खालाराव उदालगुरिनि दुर्गा मण्डपआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। रंजालि बैसागु फालिगोन साननि हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजा बयखौबो बाहागो लाफैनो उदालगुरि जिल्ला एबसुआ खावलायहरदों। सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिनि दैदेननायाव बिटिआर गोरोबथानि हेंथायै गुवाहाटी हाइकर्टआव PIL केस होनायनि सायाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारीया गोनांथार बिबुंथि होदों। प्रमद बर'आ बुंदों, बिटिआर गोरोबथाया बर' हारिनि मोजांनि थाखायसो जादों, बेखौ केस होनाया हारिनि थाखाय खहा जागोन होनना बुंथियो। गुबुन फारसे बिस्वजित दैमारीयाबो बुंदों, हारिनि जेंनाखौ जयै सावरायना सुस्रांनाया गोनां, हाइकर्टआ बिदा फंबायनिख्रुइ गोनांसिन एबा साबसिन जानो हाया होनना बुङो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हग्राजुलि बियाबा गुवाहाटी बाथौफुरियाव थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थानसालियाव आरज गाबदों। मख'नो गोनांदि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्मनि गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै थानाय सावस्रिया थाबैनो गाहामाव फैफिननो हानायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालि गुवाहाटीयाव आरज गाबदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।